खुलुमबाय बयनिसिमबो गुफुर बियार चेनेलनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आङो बर' हारिनि गेजेराव जेलाव थाग्राफोरनि थाखाय गाबगु खुगु बर' बिमानि बर' सुबुंनि मेगननि मोदैयाव आरो बर' हारिनि नंथारै एकर्डखौ बुंफ्लानानै बर' हारिनि गेजेराव गादि लबिफोरनि फंनैसो राव सोफानो आङो दिनै फैदों। गिबियावनो आं दा बुंनो सानो आंनि बुंनायाव हाजासे गोरोन्थि जायोबा बर' समाजनि बर' रायजो राजानि बर' हारिया गावखौनो बर' हारि होननानै साननानै लायोबा आरो बर' हारिया नंथारगौ आरो नंगौ बर' हारिनि राव हारिमु रायलायनानै रायजो जानाय बर' सुबुंफ्रा बर' हारि दिनैसिम दुखु खस्थ' थानाय रायजो राजानिसिम आङो आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आंनि थाखाय फंसे फंनै माथो होगोन होननानै आङो बयनिसिमबो आङो मिजिंथियो। दा आं बुंनो सानो गिबियावनो मैयानि जाबायदि जेलनिफ्राय खोनानानै बा जेलनि लांगोनासिम फैनानै न'खरनि मानसिया जाय मानसिया जेलाव दङ बिनि देहानि नारा नाथा बेमारजों साग्लोबनानै थानाय, जानाय सुख गैया, उन्दुनाय सुख गैया, हारिनि जाथिनि मावनायाव गाननाय जोमनाय मोजां ड्रेस गैया, दिनै मोनफ्रोमबो दुखु खस्थ'खौ लानानै जेलाव दिनै जायफोर बर' बिर जोहोलावफ्रा जेलाव थादों, गाननायनिफ्राय जानायनिफ्राय मोनफ्रोमबो बिमा बिफा बिदा फंबाय गामिनि रायजो राजाखौ सानैनो देहानि नारसिननाय बा देहानि लोरबां देहायाव साग्लोबनाय बेरामा जेरैबायदि गाबखांदों मोदोम बुनाय मोदोम आलौनाय, बेल' नङा जायफोर बर' बिमाया जायफोर गामियाव थानाय रायजो राजाया दिनै मबाइलखौ सेरनो रोङा, मबाइलाव बुंनानै हरनो रोङा, ससियेल मिडियाफ्रा दिनै बिदि न'फ्राव दिनै थाङा, दैथायहरा, बर' लिडारफ्रा बिनि जानगाराव थानो होयो। बर' इउटुबारफोरखौनो प्रमद बर'आ बायनानै लाबावो। जायफोर बेक्तिगत इउटुबारफ्रा गावनि रोंगौथिफोरखौ माखासे गावनि फरायनाय गावनि रोंनाय हाबाफोरखौ दिन्थिनो थाखाय सोलोंबाय थानायाव मालाबा फंफा फंनै रायजोनि सिगाङाव दिन्थिनो होननानै जायफोर बर' इउटुबारफ्रा साफा सानै मोजां दं, बिसोरखौ दिनै प्रमद बर'आ रां होनानै सोरबा रायजोनि आंनि एगेन्स्टै बुङोबा दा बुं होननानै बर' इउटुबारफोरखौ माखासे बर' बिदिनो निउस पार्सनेलि निउस बर' रादाब होग्रा बिथांमोनखौ दिनै रां एसे होनानै बायना दोनदों। बे बायना दोननाया प्रमदआ मा खामानि मावदों? बर' इउटुबारफ्रा दिनै बयनिबो थाखाय खामानि मावनो ना प्रमद बर'नि रावखौ बुंनो थाखायल' दिनै गासिबो इउटुबारफ्रा नङा, गासिबो दिनै बर' रादाब बुथुमगिरि निउसफ्रा नङा, बर'नि जायफोर नंथारै भिडिअखौ शेयार खालामना होनाय, रायजोखौ नायनो होनाय, बेफोरखौ निउसफोरखौ नायोबा मिनिथावथाव नंथारै खामानि मावैखौ मावदों, ओरैबायदि जौगादों होननानै बेफोर निउसखौसो प्रमद बर'आ नायनो थोनो। जायफोर गामि ओनसोलाव जायफोर जेराव थानायफोरनि न'खरफोरनि रादाब बुथुमगिरिफोरनि निउसफोरखौ बर'फोरनि गेजेराव जानगार दोननोसो खावलायो। दिनै मैया मा गाबदों? बेबायदि देरसिन न'खर बिमा बिफाया गावनि फिसाफोरखौ नायनो होननानै हास्थाय बाब्राब खुब्रा मुलि थरसे जायालासिनो दिनै थैनानैबो थांबाय। जायफ्रा गावनि गथ' गथाया एडमिसन होनो थाखाय जायफोर जेलाव दं बिसोरनि गथ' गथाया दिनै अभाबाव
गाननाय मोजां गैया, ड्रेस मोजां गैया, बेफोरखौ होदोंना। बेफोरखौ लानो थाखाय सोरबा बर' इउटुबारफ्रा, सोरबा बर' रादाब बुथुमगिरिफ्रा थांदोंना। जायफ्रा मोजां खामानि मावनो होननानै ओंखारबोदों, प्रमद बर'नि सिङाव डाटा बोसोरबानि ट्राम्सआ जोबहां बुंगोन बिजेपि सरकारा बर' हारिनि खामानिखौ मावनो एसेबो नाजायाखै। ओंखायनो जोङो बिजेपि सरकारनिफ्राय जोङो ओंखारनोसै होननानै बे सोदोबखौ 5 बोसोरनि उनाव बुङाब्लाबो 10 बोसोर 15 बोसोरनि उनाव इउपिपिएल सरकारा बुंगोन। जोंनि एकर्डखौ दिनै बिजेपि सरकारा मावफुङा, बर' हारिनि खामानिखौ मावफुङा, बिनि थाखाय दिनै इउपिपिएल सरकारा जेनाङाव बे सोदोबखौ बुंगोन इउपिपिएलआ। माने आङो दिनै जायफोर प्रमद बर'नि आरो प्रमद बर'नि फंबाय गबिन्दआ जेरैबायदि प्रमद बर'आ एकर्डनि उनाव बुंदोंमोन गादिखौ लानो थाखाय, बे एकर्डआनो जायफोर बर' हारिनि मुङाव केस जानानै दं बा केसाव भुगिनांनाय दं आरो जायफोर बर' हारिफ्रा दिनै समजों दुखु दाहाखौ लानानै रायजो खुंनानै दं बा रायजो जानानै दं, बिनिफ्राय बन फाननाय, हाजिरा मावनायनिफ्राय एसेबाबो उदां जानो थाखाय जों एकर्डखौ खालायबाय। जों बिनिफ्राय एसेबाबो दिनै जौगासिगोन आरो बे एकर्डनि थ्रुयैनो दिनै जेराव थाग्राफ्रा दिनै उदां जाबाय होननानै रायजो राजानि सिगाङाव इलेक्सन समाव बुङै देरहादों। रायजोफ्रा नंगौ सानमारदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ देरहाखांनायनि उनाव दिनै बुंथिनानै लानो हाया। बिनिफ्राय दिनै बिनि फंबाय गबिन्दआ मा बुंखो? प्रमद बर' बुंनो हायो रावखौ गबिन्दआ बुंबाय मा कर्टआव थांखानाय आरो जाय मानसिया कर्टजों दैथायहरजानाय केसखौ कर्टनि थ्रुयै बा आयेनजोंसो सिफायलांनो हागोन, बे एकर्डनि माबायाव दिखांनाय गैया, कर्टनि आयेनजोंसो नांनानै केसखौ फोजोबगोन। बे प्रमद बर' बुंनो हायैखौ दिनै गबिन्दआ बुंबाय। दिनै रायजो राजाया दिनै बुजिना बुजियाखै, खुनु बर' रायजो राजाया माखासे रांजों बायजादों ना बायजायाखै, बे रायजोनि जायफोर लेखा गोरों, जायफोर मेलेमजिबिफ्रा दिनै हमनो हायाखै, बेखौसो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय। दा आं बुंनो सानो, जाय दिनै बर' माहारिनि माहारियारि आफाद, बर' हारिखौ दिनै फोथांना लाखिनाय, बै समनिफ्राय आबसुनि जायफोर सोद्रोमाफ्रा खैफोद आफोदाव सोरबाफोर बेमार आजार जायोबा दिनै आबसुनि कर्मिया आबसुनि सोद्रोमाफोरखौ दिनै एसेबाबो सिबियो, एसेबाबो खुलुमो। बेमार आजार जायोबा दिनै आबसुनि सोद्रोमाफ्रा थांनानै बिथांनि सेराव थांनानै लोरबां देहायाव एसेबाबो खाथियाव साखाथि फाखाथि थानानै जाय लोरबां जानाय देहाखौ बयनिबो महर मोखांखौ नुयोबा लोरबां जानाय सोद्रोमाया दिनै गावनि देहाखौ एसेबाबो बोलो मोनो। बे समाव आबसुनि सोद्रोमाफ्रा दिनै लैहोर खैफोद आफोद जायोबा आबसुनि दैदेनगिरियानो जा, आबसुनि कर्मियानो जा, जायफोर आबसुनि बारग' सोद्रोमाफ्रानो जा, जिखुनु जाया दिनै आबसुनि सोद्रोमाफ्रा, आबसुनि कर्मिफ्रा माबा मोनसे जायोब्ला दिनै सहाय होलायनाय आरो सन्मान होलायनायखौ दिनैसिम, बै समनिफ्राय दिनैसिम रायजो राजानि सायाव दिन्थिबोदों आरो सिबिबोदों। बिनि थाखाय आंनि गोसो गोरबोआव आबसुनि जायफोर दैदेनगिरिफोरनि सायाव आङो हाजासे आंनिफ्राय गोजोननाय बा आङो बिसोरनिसिम जेरैबायदि सन्मान होनो रोंनायखौ आङो आंनिफ्राय सारमोननिसिम खुलुमनाय थायो। दा आरो आबसुनि अनगायै जायफोर बिटिसि एकर्डनि सोद्रोमाफ्रा, बिएलटिफ्रा खैफोद आफोद जायोबा दिनै बिएलटिफ्रा थांलायनानै रां रुफा होलायनानै गावसिनि माखासे कमिटिनिफ्राय दिनै सहाय होलायनाय, रां रुफा एसेबाबो सहाय मदद होयो। बिनिफ्राय देरसिन जोंहा सहाय होलायनायनिफ्राय जोंहा बर' समाजाव मा दं, बेखौनो आं अराय सम
आबसुनि अनलायनाय बिलटिफोरनि अनलायनाय बे अरायबो थाथों बेखौनो आङो खावलायो आरो बर' रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो हानायनि थाखाय आङो आबसुनि दैदेनगिरि आरो आबसुनि जेसेबां सोद्रोमाफोर आरो बिलटिनि जेसेबां दैदेनगिरि आरो जायफोर सोद्रोमाफोर बिसोरनिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय अराय सम अनलायनाया थाथों होननानै आङो मिजिंथियो। दा आङो बुंनो सानो सासे एनडिएफबि एक्स एनडिएफबि सारेन्डार हिसाबै आं बुंनो सानो एनडिएफबिआ दिनै बै समाव हाग्रा बारियाव थायोमोनब्ला जेब्ला आफादनि नेम निथि आफादनि रुल मथे आर्मिनि डिसिप्लिन हिसाबै बै समाव सोरांबानो जोंहा सोंस्लुयोमोन आमोखामोन दिनै माइरं एसेखिनि लानांगौ सोर सोरा आथिं सादों सोर सोरा खर' सादों होननानै फुङाव जेब्ला माबा जायो फुंनि मर्निं पलेन जायो अब्ला बयबो जाय बिसिएम दायथ' लायो जाय सिअ एजुटेन्ट बिसोरो केम्पनि कामान्डारफ्रा बिसिएमखौ सोंस्लुनो होयोमोन। अनलायनाया ओरैबायदि दंमोन बे समाव सोरबा खर' सादोंना लोमजादों सोरांबानो उदिस लायोमोन। बे समाव सोरबा बुंगोन आंहा उदै सादों खर' सादों अब्ला बिथांनि थाखाय नोंथाङा मुलि जानांगौ नोंथाङा जिरायनांगौ उन्दुनांगौ बेनो दायथ' होयोमोन। नोंथाङा मा जादों बेखौ नायबिजिरोमोन। जेब्ला बेलासि जायो अब्ला जोंहा रुल कल जायोमोन। बे रुल कलाव मोनसे डिसिप्लिन जोंहा दंमोन सोरहा मा जादों मा उसुबिदा जादों बेयाव बयबो बुंना लानो हायो। सोरबा लिडारनि दैदेननाया भुल जादों नामा सोरबा लिडारनि माबा मोनसे बुंनाया गोरोन्थि जादों नामा बेखौ सासे केडाराबो रुल कलाव बुंनो हानाय जोंहा पावार दंमोन आरो सासे केडारा सासे लिडारखौ आर्मिनि नेमखान्थि बायदियै फोरमायनो हानाय जोंहा बेलासियाव मोनसे डिसिसन लायोमोन। बे प्रस्ताबखौ बिसिएमनि रेजिस्टारि बहियाव थिखाङोमोन आमुखाया मा बुंखो आमुखाया मा जादों मा मादों जोंहा फुं बेला मोनसे जोंहा अनलायनाय जोंहा दंमोन। बेफोरखौ अनलायनायखौ नुयोब्ला बर' रायजो राजाया जोंनि अनलायनायखौ मालाबाबो हाग्रा बारियाव माबायदि अनलायो माबायदि थायो माबायदि जायो माबायदि जोङो खबर लालायोमोन जोंनि अननाया बिराद गिदिर अनलायनाय दंमोन हाग्रा बारियाव। नाथाय एकर्डनि उनाव आरो 6-5 जेब्ला लिडारफोरनि माखासे लिडारफोरनि आखु आरो एकर्डनि उनाव फारि फारि दिनै थगायलांनो नाजागासिनो दं बर' हारिया बुजिना बुजियाखै दिनै जायफोर दुखु खस्थ' दुखु दाहाया दिनै दुखु दाहायावनो दङ जायफोर भुगिनांनानै दं दिनै मैया दाखालिसो बिटिआरआव बारजों बुलाबनाय सारअन्थाइजों न' गब्लंनाय जोंथ' दिनै बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफ्रा बिटिआरआव बिदि दंबावो होननानै सानाखैमोन आरो बिदि दङ बर' रायजोफ्रा बिदि रायजो जानानै दंबावो नामा होननानै जोङो मालाबाबो साननाय गैलामोन। नाथाय दिनै सैथोखौ बारहुंखा सारअन्थाइयासो बर' हारिनि गेजेराव प्रमद बर'नि बुंनाय रावफोरखौ दिनै रोखा रोखा दिन्थिगासिनो दं। दा बेखौ बर' हारिया एसेबाबो बुजिनांगोन आरो जायफोर जेराव थानायफोरनि मोनफ्रोमबो दुखु दाहाखौ मोनफ्रोमबो बर' बिमानि दुखु दाहाखौ दिनै जाय सरखार सालायदों दिनै एसेबो उदिस लायाखै नायाखै। दिनै जाय सुबुङा मैया दिनै गाबबाय थानानै सासे हिन्जावसाया गावनि बिगुमैखौ बुंस' हायै गोसो गोरबोआव गावफ्लेजोबनानै रावानो बुंनो फोरमायहरनो थाखाय दिनै जेबो राव गैया गोसोआव गाबखांनानै दिनै बुंनो हायै दिनै माबादि जानानै दं दिनै जाय मानसिया दिनै मबाइल सेरनो रोङो बिनिफ्राय दिनै एसेबाबो नुबाय। मबाइल सेरनो रोङै मबाइल गैजायैफ्रा दिनै बैसोरनि दुखु दाहाखौ सोर दिन्थिगोन। साननैसो सिगां बुंदोंमोन जेलाव रावबो गैला प्रमद बर'नि गुन्दै जाग्राफ्रा प्रमद बर'नि गुन्दै जाग्राफ्रा जेलाव रावबो गैला होननाया मानो फैनो हायाखै
जोङो बहुद जों ससियेल मिडियाफ्राव नुदोंमोन प्रमदनि गुन्दै जाग्राफ्रा बर' हारिनि एनडिबिफ्रा जेलाव रावबो गैला। जाय गैला होननाया बे बर' हारिनि उपाधिखौ दालाथों, बर' रायजोआव बे रायजो खुंनानै दाथाथों। बेनो आं गुफुरनि बिटिआर एकर्डआ हाबगोन होननाय रावखौ लानानै प्रमदनि जाय मानसिफ्रा प्रमदनि सैथो राव लाग्राया सानजाहा दाथाथों। रायजो राजा बर' समाजा मा सानदों मा बुजिदों बेजों सोलिनानै था, प्रमदनि माथाजों सोलिनानै दाथा। सानैसो मानसिया बुंदोंमोन गुफुरनिफ्राय बैसागुआवनो बिटिआरखौ बैसागुनि गेजेरावनो सोना होगोन होननानै सानैसो मानसि बर' दैदेनगिरिफ्रा गुफुरनि जायफोर बे रायजो जानानै दं, बे प्रमदनि जायफोर थाइसे थाइनै मोनजादों बिसोर बुंदोंमोन बैसागुआवनो हाबगोननो गुफुरा। गुफुर बिआर चेनेलखौ ओरैनो खुलियाखै, गोनां जायोब्ला प्रमदनि न'आव गुफुरनि जारिमिनखौ लानानै नांगौबा जोङो सुइसाइड जानानै आङो हारसिंबाबो थैगोन प्रमदनि लांगोनायाव, बिसिम जोंहा गोहो दं। प्रमद बर'आ नंखाय रावफोरखौ बुङै बुङै बर' समाजाव खामानि दामाव। नोंनि प्रमदनि लांगोनायाव जोङो एनडिबिनि सोद्रोमाफ्रा सुइसाइड जानानै थैनायनि जोंहा गोसो गोरबोआव मालाबाबो बर' हारिनि जोङो थैनो हानाय, बर' हारिनि जोङो मावनो हायै जोंनि गोसो एनडिबि एक्स एनडिबिफोरनाव बर' हारिनि थाखाय मावनो हायै खामानि गैया। गोनां जायोबा बर' हारिनि थाखाय जों सिलायजों नङा, जाया लोङा नोंनि लांगोना नोंनि न'आवसो जों थैगोन। जोङो फिनै आरो जों सिलाय हमनायनि जोंहा थांखिबो गैया आरो सिलाय हमनायनि जोंहा गोसो गोरबोआवबो गैया एक्स एनडिबिफ्रा। नाथाय एक्स एनडिबिफोरनि गोसोआव दङ, जायफ्रा जेलाव जुदि खस्थ' भुगिनांबाय थायोब्ला आरो जायफ्रा एनडिबि सोद्रोमाफ्रा जेरैबायदि सरकारा अनुदान होगोन होननानै दाउ अमा फार्मनि होगोन होननानै जायफोरखौ दिनै आसायावनो दिनै खस्थ' भुगिहोबाय थादों, बिथांमोनहाबो नंखाय रावखौ जुदि मावफुङाब्ला साफा साफा नोंनि न'आव सुइसाइड जानानै थैहैगोन, बे रोखा। गिबियाव आंनो थैहैगोन गुफुरनि जानानै, गुफुरखौ बिटिआरआव सोनानै होनो हायाबा प्रमद। दा आङो बुंनो सानबावो, जाय बर' समाजफ्राव बुजिदों 10-15 बोसोरनि उनाव नाय इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बर' हारिनि खामानिखौ मावफुङाखै, जों बिजेपिआव थाला होननानै बुङोना बुङा। लास्ट बे बिर राजानि खोथाया 15 बोसोर 20 बोसोरनि उनाव आंनि जि बुंनाय राव बे रावा नुजाना नुजाया। मैया दाखालि बुंदों उकिल गगैया बुंदों बिजेपि सरकारनाव खुनु गावसोरनो कर्ट, गावसोरनो पुलिस, गावसोरनो आयेन बानायो, खुनु बिजेपि सरकारनि माबा मोनसे बेरेखा बुङोबा बेखौ जेलाव सोगोन, इनकाउन्टार खालायगोन, बे रोखा। दा इउपिपिएलआ सासे बिजेपिनि सोद्रोमा, दा जोंबो बारा बुंबाय थायोबा जोंखौबो गावगोन, जोंखौबो जेलाव सोगोन, बे रोखा। नाथाय बर' हारिया बुजि, जोङो बर' हारिया एसेबाबो जायफोर खैफोद आफोद जानानै दिनै भुगिनांदों जों बिसोरनि आथिङाव माथो होदों। नाथाय बे माथो होनायाव जों गाव जायोबा जोंनि गथ' गथाय जोंनि हिनजावफ्रा दिनै
जोंनि मावनाय खामानिनि थाखाय दिनै फाबसो उदार जागोन। बर' हारियाबो जोंनि बुंनायाव नंखाय नंगौ बिजिरनानै जोंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा बर' समाजनाव आं निमाहा बियो। प्रमद बर'नाव निमाहा बिया। प्रमद बर'आ जेलाव सोयोबा सोथों, बर' हारिनि थाखाय जों जेलाव थानायनि राजि। दिनै मानो थाखाय दिनै जेलाव दिनै बाब्राब खुराब दिनै खस्थ' भुगिनांदों? दिनैसो नुदों। जाना थांबाय, बिमा बिफा थैना थांबाय, सोरनाबा बिमा बिफायानो हालाय हाफाय दै गाङै गाङै मुलि थरसे जानो फिसानि आखाइनिफ्राय मुलि थरसे जानो होननानै नेनानै थादोंमोन। जा थाइसे थाइनै दं बेखौ हा हु फाननानै दिनै फिसानि थाखाय दिनै एसेबाबो दिनै रां रुफा जेलाव हरो, गावनि मुलि जाया लोङानो। नाथाय बे गथ'नो दिनै हरालासिनो थानायमोनब्ला, जायफोर मुलि जानानै बिमा बिफाया थायो, अब्ला बिनि देहा सोलेराबो थांनानै थागौमोन। बेखौ बर' रायजो राजाया बुजिनो हादोंना हायाखै? आंनिफ्राय आं मोनसे बर' समाजनाव आङो रिकुवेस्ट खालायो। आं गले गले बर' समाजनाव आङो फंसे राव बुंनो नागिरबावदों। एनडिएफबिनि थाखाय दिनै अनग्रा रावबो गैया। दिनै आबसुनि दैदेनगिरिफ्रा दिनैबो बै समनि अननाया दिनैसिम अनलायनाया दिनैसिम आबसुनि नेम निथियाव दिनैसिम दं। सनमान होलायनाय नेम निथिया दं। बिलटिनि नेम निथियाबो अनलायनाया दिनैसिम दं। एनडिएफबिनि बे हाग्राबारियाव अनलायनायनि मोनसे संबिजित, मोनसे फान्दुलुफिया अबाव थांखो? भुटान एटेकआवसो जोबखो ना बांलादेश एटेकआवसो जोबखो ना म्यानमार एटेकआवसो जोबखो ना दाखालिनि बिटिआर एकर्डआवसो सावनानै गारजोब्बाय? फान्दुलुफिया बे सिलाइ गावनाय सोरखौबा पानिस होनायनि फान्दुलुफिखौ नाङा, जोंनो अनलायनायनि फान्दुलुफिखौसो। लोगोजों लोगो माबोरै सहाय होलायनांगौ, माबोरै अनलायनांगौ, बे फान्दुलुफिया बहा थांखो? रोखा रोखा बोरै पलिटिकेल क्लास होबोखोमोन दैदेनगिरिफ्रा? दा आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं बयनावबो निमाहा बियो। जाय मानसिया दिनै बर' सासे आइजोआ, सासे हिन्जावसाया दिनै गाबगु खुगु दिनै बिगुमैनि थाखाय दिनै आर'ज गाबदों बयनावबो। बे आर'जआव लैहोर लैहोर दिनै हेफाजाब होगोन होननानै। आरो जाय बिथाङा दिनै जेलाव मोदोम आलौनाय, मोदोम बुनाय, बेजों लोगोसे आरो सोरबा जोंनि खोनानाय, जोंनि मोनथिनायाव मेन्टेलि टर्चार एबा मेन्टेलि खर'आ मिनिलाबायनाय, हारसिंनो खना खनला बखिलाबायनायबो जादों होननानै जोंनि खोमायाव खोनादों। आरो जायफोर न'खरनि सोद्रोमाफ्रा आलाय सिलाय गाननाय जोमनाय गैया, न' बां गैया होननानै जेराव थाग्राफोरनि न'खरनि रायजो राजानिफ्राय जों एसेबां मोनथिदों। दा बेफोरखौ बर'नि रादाब बुथुमगिरिफ्रा प्रमदनि निउसखौ दा हो। नांगौबा बर' बिर जोहोलावफोरनिखौ न' थांनानै मा जादों, मा लोंदों, माब्रै सोलिनानै दं, सोरनि गथ'आ बेसेबां फरायदों, सोर बादि हास्थायनानै दिनै बिमा बिफा दं, बेखौ निउसाव हो। बर' इउटुबारफ्रा दिनै थाङै थाङै हो। दिनै गाज्रि गाज्रि रावफोरखौल' दिनै दैलिग होनो हायो। आंनि बुंनायाव बर' रादाब बुथुमगिरिफोरनि, बर' इउटुबारफोरनि सायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो। आं रिकुवेस्ट खालायो, जोंनि बर' जोहोलावफोरनि, बर' एनडिएफबिफोरनि अनलायनाय बै समनि लिडारफ्रा दिनै बावगोमानानै दं। बे बावगोमानायखौ दिनै बर' रायजो राजायासो एनडिएफबिनि थाखाय दिनै सहाय खालायनांगोन आरो एनडिएफबिनि थाखाय बर' रायजो राजाया हेफाजाब होनांगोन। आरो बर' रायजो राजाया लैहोर लैहोर जुदि अनसायाब्ला, बर' जोहोलावफ्रा बर' हारिनि उदांनि थाखाय जायफ्रा नांसोमदोंमोन, बिसोर जेलनि हारा जानानै थानांगोन। आरो बर' हारिया मालाबाबो जौगानो हानाय, मालाबाबो लामा मोननाय नङा। बिनि थाखायनो आङो बर' रायजो राजानाव आङो रिकुवेस्ट खालामो, एनडिएफबिनि थाखाय बर' रायजो राजाया एसेबाबो हेफाजाब
बयबो आरज गाबनानै बयबो थाइसे थाइनै सहाय खालायनानै होगोन। दिनै जेलाव नङा, जेलाव थाग्राफोरनियाथ' दिनै बुंस' हायै, नुहुरस'नो हायै, बुंबा बुंख'नो हायै दिनै सहायनानै दङ। आरो जेलनि बाहेरायाव थानाय जायफोर एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा नांसोमदों बै समाव बर' हारिनि थाखाय अरनबारि गेजेराव दिनै देहानि दिनै खैफोदफ्राव दिनै गोलैनानै दं। सोरबा आथिं आखाइ लेंग्रा, सोरबा मेगन खाना, सोरबाया देहानि लोरजिया जानानै दं। बिसोरनि थाखायबो बर' रायजो राजाया बयबो हेफाजाब होलायनानै बिसोरनि न'खर रायजो जानाय, रायजो खुंनायाव बर'फोरनि गामिफ्राव दिनै एसेबाबो फिसा फिसौ न' लुनानै थानाय जायफोर एनडिएफबिनि आलाय सिलाय जानानै दं, बे आलाय सिलायखौ बर' समाजफ्रा एसेबाबो अनसायनानै खामानि मावनानै जानो, बेफार मावनानै जानो, दखान होनानै जानो थाखाय जायफोर आथिं लेंग्रा बिसोरनि थाखाय थाइसे थाइनै बुथुमलायनानै बेफार मावनो थाखाय सहाय होलायो। आरो जायफोर दिनै देहानि दिनै खैफोदाव जानानै दं बिसोरनो थाइसे थाइनै सारा आसामनि बर'फ्रा दिनै थाइसे थाइनै सहाय खालायलायो। बेखौ आं खावलायो। दिनै दिल्लीयाव थांनोबा, माबा मोनसे थांनोबा दिनै मा खालायो, बिमा बिफानाव दिनै जायफोर बर' जोहोलावफ्रा हास्थायनानै दिनै जेलाव थानांदों आरो जायफोर दिनै गामिफ्राव भुगिनांदों, नाथाय जोंनि बर' रायजो राजाया मा खालामो, गासिबो नङा दै, साफा सानै सोद्रोमाफ्रा दिल्लीयाव थांनो, मायाव थांनो थाखाय सोरबा आबसुनि प्रग्राम जायोबा, सोरबा इउपिपिएलनि प्रग्राम जायोबा न'निफ्राय सम्पति फाननानै दिल्लीयाव बेरायनो थाङो। बेफोरखौ ज्राब गारनानै माबा मोनसे जुदि इन्टारभिउनि थाखाय थांदोंब्ला, माबा मोनसे एक्सपिरियेन्स लानो थाखाय थांदोंबा बेहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय जों नुयो अबेबा मोनसे आन्दालन जायोबा बेहा लिस्टआव गैयाबाबो बिमा बिफाया थाखा फैसा बिहरनानै बे दिल्लीयाव खिथु खिथु खारफालाङो। दा बे दिल्लीयाव थाङोबा 10-15 थाखा। दा जायफोर दिनै जेलाव थादों आरो जायफोर दिनै देहा बेमार आजारजों दिनै भुगिनांदों, जायफ्रा दिनै आथिं आखाइ लेंग्रा, पुलिसनि आखाइनि पुलिसनि गुलिजों, जायफोर माने आर्मि पुलिसजों बुख्रुब जानानै आथिं आखाइ दिनै मोनिया जानानै दं, बिसोरनि थाखाय दिनै 10-15 थाखा सासे मानसिया होनांगौ दरखार गैया। 100-200 होयोबा दिनै बर' समाजाव खै लाख थाखा जायो। बेखौनो दिनै एसे एसे राननानै बिसोरनो गय दखान, साहा दखान होनो थाखाय एसेबाबो होनो हायो। दा आं बेफोरखौनो मावफुंगोन बर' समाजा। आरो जायफोर जेराव थाग्राफोरनि न'खरनि थाखाय, जायफोर गोदाव सोराव न'खराव आलाय सिलाय जानानै दं, बेखौ बर' समाजा अनसायगोन आरो बर' इउटुबारफ्रा अनसायगोन। जेसेबां जुदि आं मोनसे खावलायो, बर' इउटुबारफोर दं, मास मोनसेनि बेसेबां थाखा हाबो बेखौ ज' खालायलायनानै एनडिएफबिफोरनि थाखाय अनुदान हो। बेखौसो आङो बर' इउटुबारफोरनाव आङो खावलायो। आरो आं खेबसे बुंबावो, जेसेबां बर' इउटुबारफोर दं, बर' समाजखौ अनग्रा, बर' जोहोलावफोरखौ अनग्रा, मास मोनसेनि जेसेबां थाखा हाबो बेखौ बर' समाजनि जायफोर बर' दावहायाव आबसुआनो जा, बिलटियानो जा, बर' समाजाव बिलटि आबसुआनो जा, एनडिएफबियानो जा, जायफोर अलखदाव दं, बिसोरनि थाखाय बर' इउटुबारफ्रा थाइसे थाइनै जा हाबो, सोरनावबा 1000 हाबो, सोरनावबा 2000, सोरनावबा 20,000 हाबो, सोरनावबा 10,000, बे मास मोनसेनि थाखाखौ एनडिएफबिनि मुङाव अनुदान आसाम निउसफ्राव हो। बर' इउटुबारफ्रा बर' एनडिएफबिफोरनि थाखाय जेसेबां दं बर' इउटुबारफ्रा दरमाहाखौ होबाय होननानै हो। होमबा अरायसम बर' इउटुबारफ्रा हारिनि खामानि मावग्रा होननानै आंनि गोसो गोरबोआव आङो अरायसम जुदि मावोब्ला धुप धुना लगायनानै बुंस' हायै मन्दिराव धुप धुना लगायनानै आङो बर' इउटुबारफोरनि थाखाय आङो आर'ज गाबगोन। आरो बर' इउटुबारफ्रा एनडिएफबिनि थाखाय मावफुंगोन होननानै आङो मिजिंथियो। आंनि बुंनायाव गोरोन्थि जायोबा आं निमाहा बियो।